बे दै लामायाव जों खाना रायलायनोसै आं खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय आङो दंफैयो जाहैबाय बे आमथेखा घाटनि दै लामायावहाय दा बेखौहाय दालां बानायनो थाखाय ब्रिज बानायनो थाखाय बै बागाननिफ्राय ओरै सिदा लानानैहाय मेजारमेन्ट खालामगासिनो दङ दा बे दै रुगुंसिमावहाय 600 मिटार जाजेनबाय माने बै मेन लामाजों लानाय जायाखिसै बैजोंहाय जोबथा गुवार जायो माने बेजों गेसेबसिन बै बागानजोंहाय दा बेजों सिदा लानाय जाबाय आरो मेजारमेन्ट खालामगासिनो दङ नायनोसै माब्लानि समावहाय जानानै फैयो जानो हागौ फैगोन बोसोरनिफ्रायसो स्टार्टिं जागोन नामाथाय मिथिथ'ला आरो दा मेजारमेन्ट खालामखांजोब्बाय बिनिफ्राय ओरै हाग्रा जागोन सिदा दा बेनो जायगाया बेजोंहाय ओरै सिदा दालां बानायनो सुदों दा सुग्राफ्रा बेयाव जमा दं नै बेजों एसे गेसेबसिन जाखायद्रा बै औवा बागानजों ओरै दा बेखौथ' बायनांगोनसो ने बै औवा बागान लामाया औ बे हा थाङैनो होनांगोन ना टु लाइननि हगारनांगोन बिसोरो मेरलाबो हागौनाया औ ब्रिजा जाला टु लाइन जाखागोन खिन्थु खरसनि खोथा थायो आंलाय हरै खैला मेलानोसो बानायगोनसो होननाय खोनादोंमोन सुग्राफ्रा मालाय सुखांना थांबायबो नै बेजों माइ गायनो दंग' दै लाङो इयाव फथे दं बे गासिनो गोथै बारि गोजा बैयो हाग्रा नुनाया माखासे खुरखालांबाय दा इयो बै बागाननिफ्राय नैबेसिमावहाय 600 मिटार ओंखारबाय जाहैदों दा दालां बानायनो थाखाय सुदों मेजारमेन्ट खालामगासिनो औ ब्रिज थाङासै जोंबो 600 मिटार लोगोफोर आङो दहायनो फैफिनदोंमोन बे दालां मेजारमेन्ट खालामनायनिफ्राय सफैफिनदों बे दालां ब्रिज मेजारमेन्ट खालामनायनिफ्राय दिनै सुदोंमोन दालांखौहाय बे दालाङानो जागोन आमथेखा टु फाथाबारि ओमफ्राय मिटारखौ खोन्थानो आङो नोंथांमोननोहाय मिटारा जादों 600 फुटना दैयाव थागोन आरो 500 फुटना बोरियाव थागोन आरो बे 500 फुटना ओरै 250 नामाथाय बेखौ आं बुंजोबनो हानाय नंले बे दलांखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाजोबनो हानाय नंले माने दलांखौ दिनैसो मेजारमेन्ट खालामदों नालाय माब्लानिफ्राय मावगोनथाय बे बिथांमोननि सायाव थाबाय जानो हागौ फैगोन बोसोरनिफ्राय मावगोन 2022निफ्राय मावनो हागौ आंनि नुहुरनायावहाय आरो दाथ' स्किमबो जायाखै नालाय दासो सोगोन बेखौहाय दा मालानि समावहाय जानानै फैयो खालमासि जायोना फेरा खालमासि जायो बेखौ जोङो नेनानै थासिगोन रायजो राजाफ्रा जिखियानो जाया मानो दलाङा जाफुंब्लानो जाबाय आरो जोंनि थाखाय बे दलाङा जाफुङोब्ला जोंनि थाखायबो बिराद मोजां जागोन सुबिदा जागोन जोंनि थाखायबो थांलाय फैलायनि थाखाय माने बोसोरफ्रोमबो जोङो नावजोंसो बारनांगौ जायो थांलाय फैलाय खालामनो थाखाय आरो ओरैथिं थाबाय मोनसे आइ फवालिनिबो दा गोजौनि होबावनांगौ दङ माला जाहैगोन गैयालाबो 2-3 बोसोरसो नांबावगोन आरो जोंनिथिं ओरैजों खालामबाय जाहैबाय आमथेखा टु फाथाबारि टु आमथेखा बे बारग्राखौ खालामबाय जाहैबाय हरैहाय फुराना लामानि एसे साहाजों लादों मेजारमेन्टखौहाय माने हरैजों गुसेबसिन नालाय बे गुसेबसिन जानायखौ नायबाय आरो दा बेखिनियानो लोगोफोर आङो नोंथांमोननो ससेब्लाबो फोरमायना होबाय दा नोंथांमोना फुरा बुजिबाय जानो हागौ आङो भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नो सानबाय आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसेल' रिकुवेस्ट नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायो आंखौ मदद होयो बिथांमोननिसिम रोजा गोजोननाय जासिहरबाय आरो नोंथांमोनखौ इसोरा बोर होथों आरो नोंथांमोनजों लोगोसे इसोरा अरायसम थानानै बेंफ्लायबाय थाथों आरो नोंथांमोना जि थांखि लादों बे थांखियाव नोंथांमोना सहैनो हाथों एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय बैयो जाहैबाय बे नेपाल बस्तिनि मन्दिर इयो नेपालिफोरनि नैबे मन्दिरा